বাংলার জনজাতির জন্য তিনি আন্দোলন করার জন্য তিনি जों इरो ब्लक डेपुटेशन नि बाद दं इ ब्लक डेपुटेशन फने सिनि इ जागा सिनि इ डिमान्ड चारदाय दं प्रथमत दं जों रोमान स्क्रिप्ट बाय ककबरक दं जों जे खायजान दा ककबरक बासाबाय सिनि ककबरक मानि ककबाय रोमान स्क्रिप्ट जों सुइजानाय बागै जेता ছাত্র ছাত্রীরা যে ডিমান্ড খাইমানে এবং সমস্ত সিনি ত্রিপ্রাসানি যে দাবি দंमोन ও দাবিनो जों इरो तिनि उल्लेख है अब ये जगह तुम बीसी इलेक्शन खाने बागे जों बनो प्रेसार है जोंनि इरनै हयतो बक मेमोरेन्डाम पाथानाय उनाव वो उनगो खाय हाबो गसिला और ई जगह जों नुहा जे जोंनि इरो जतो जे सामुं जे उन्नति खायजाना डेभलपमेन्ट नि जे सामुं दं माने एसे सामुंरानो बखारिया जोंनि बर' रंनि साधारण जोंनि जे मानथाय सुथायनो जोंनि पाब्लिक जारा साधारण पाब्लिक नि मानथाय सुथाय बनो बगरिया जारा नौकरी रना हालेबा नौकरीलिया जरा 2 तला तंनाय 3 तला तंनाय बहालेबा आबार नौक मानहा जरा करै हालेबा हाले मोनसे रिलिया अथच जों नुहा जे इरो गणतन्त्रनि जे आइन मतिजार अमैया आं नायो जे चिनी इ जे आं बनो साका इरोनि भिडियो न तिनि जों तासे आलोचनानि माध्यमे चिनी निनि एरियानि सिलासुरि ब्लकनि एरियानि जे चिनी पाब्लिक तंनाय कायसाबो जाते बंचित तांथों बनि मानथाय सुथायनि जागे बो मथा बो बीजेपी बो सीपीएम बो आराय उमुक सुमुखाय बनो बंचित ताकेदि बनि जे मानथाय दरकार बनि जे अधिकार बनो नंगरनि बाध्य अंथ इनि आं बनो आलोचना खाया इ जागा जों नुखा जे तिनिनि इरो जों बालाय दुखे माने गबाय मासागो बीएससी चेयरमैन होननाय जे संजाक माने राज्य सरकार बो एक्चुअली बो आइनत बो अंग्य हो इलिगेल सेबो बेआइनि कारण इरो बीएससी चेयरमैन संनि थांखलाय इरो कम से कम बीसी इलेक्शन दे जे पाये जे काबां मेजरिटी जे माननाय बावनो इरो बीएससी चेयरमैन हिसाबै अंनानि दरकार बो जेकुनो पार्टीनाव माने जेकुनो बदलनायाव माने जेकुनो अंगने संस्थानियाव माने बिनि बागै जों इ जागा तां वानसुइने हा ब इरो बनि मते सङै बनि मते बक चालय दं बलते बाराय जारा रां गोनां फैसा गोनां हालाय जारा गुस सार मानाय जारा बो अंग मानाय बनो हालायसिम बक तिनि मानलाय दङ किन्तु मानथाय सुथाय दिए चिनी बुरुनो हालाय साधारण आम पाब्लिक हालाय बंचित खायो बिनि कारणे बक जखन आन्दै थाङा बक सागो जे जोंलाय बंचित हा सार आगिबो बंचित तावबो बंचित हयतो बिनि कारणे जों बाध्य हा इरो तिनि ब्लक डेपुटेशन नि बागै इ ब्लक डेपुटेशन माने परियो जों इरो भिडियो साहेब सिनि मानिला जे समस्त जों आलोचना खायमोन न ब आगामी दिन बिनि समस्त डिपार्टमेन्ट नि जे स्टाफ दं माने बकबाय जतन खुलुमका तिनि जों करबक सब डिविजन नि सिलासुरि आरडी ब्लक फाइमान जाखा डेपुटेशन जाना बागै तिप्रा मठानि तरफै ओ डेपुटेशन फाइमान जाखा सिनि करबुक एसेम्बली नि एमएलए साहेब दा सन्धि मानिक त्रिपुरा फाइ सकायखा सिनि विभिन्न जे 8टा बिसिनो तिये जों जे समस्या दं माने ओ समस्यानो तिये जों तिनि डेपुटेशन रेखा विभिन्न समस्या जों 4 दफा नायै जों डेपुटेशन रेखा 4 दफानि बिसिङाव सिनि जे डेपुटेशन रहा बिनि विषय तिये जे एमएलए साहेब दंनाय एमएलए साहेबना सब किछु नामा साय खाना रानाय